खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सुजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BTR Accordआ मुङावल' जानानै दङ। BTR Accordनि गोरोबथाफोरा मोनसेबो जाफुंनायनि आगानसेबो आवगायाखै। नंगौ, बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि सासे दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिक्रम दैमारी बिथाङा BPF राजखान्थि दोलोनि जानानै गुबुन समाव गुबुन बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारबाय थादों। जेराव गुबैयै बिथाङा आथिखाल BTR गोरोबथानि दफाफोरखौ बेसेबां मावफुंदों मावफुङाखै बेखौ लानानैनो रायजो राजाफोरनि गेजेराव बायदि बाथ्रा बुंथिंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो हादोरनि गुबुन दैदेनगिरिफोरा बुंथिंनाय बायदि BTR Accordनि दफाफोरा जाफुंमारदों ने? मा दफाफोरा जाफुंमारदों आरो जायाखै बेखौ लानानैनो जायगायाव थांनानै नायगिदिंहैदों होनना बिथाङा बुंथिदों आरो रायजो राजाफोरनो फोरमायथिदों होननानैबो बुंथिदों। बेनि गेजेरावनो बिथाङा मैया टंलायाव थांनानै टंलायाव जानो गोनां BTR गोरोबथानि गुबुन दफाफोरखौ थारैनो मावफुंमारदोंना मावफुंमाराखै बेखौ नायनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदोंदि थारैनो BTR Accordनि मोनसेबो दफाफोरा दासिमबो टंलायाव जानानै फैयाखै। बेनिखायनो BTR Accordआ मुङावल' जानानै दङ। जाफुंनायनि अदेबानि मावफुंनायनि आगानसेबो आवगायाखै होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार भाइरेल जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जाय भाइरेल जानाया जाहैबाय आनेया ब्रह्म बिथाङा बर'नि माखासे गोदो गोदायनि खुगा मेथाइखौ दायो गोदान मुगानि मोनसे रिमिक्स खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बेनि गेजेरावनो थाफ्ली बना जौ लोंनाय मेथाइखौ आनेया ब्रह्मआ गुबै सुजुगिरि गुबै रोजाबगिरिफोरनि जेबो गनायथि गैयालाबासिनो गाव गोसोबायदि सोनाबारि हादोरनि दामजुफोरखौ लानानै रिमिक्स खालामनायखौ आरजाथावै नोजोर बोनानै गुबुन बर'नि हारिमुआरि आफाद आरो दैदेनगिरि आरो गुबुन मेलेमजिबि बिथांमोनहा दायो आनेया ब्रह्मखौ बे मेथाइखौ दाननानै होनो थाखाय खावलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय गोबां खावलायसेयावबो आनेया ब्रह्म बिथाङा बे भिडिअखौ दासिमबो दाननाय जायाखै। जायखौ नोजोर बोनानैनो मैया मोनसे बर'नि आफाद जाय बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि अदेबानि दैदेनगिरि बिथां हेम खाख्लारि बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो थाफ्ली बना जौ लोंनाय मेथाइखौ आनेया ब्रह्मआ 24 घन्टानि गेजेरावनो जुदि इउटुबनिफ्राय बोखारनाय अदेबानि दाननाय जायाब्ला थारैनो बिथांनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जासिगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। खाम्फा बरगयारिया आथिखालाव BPF राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा गावनि सायाव नंखाय बाथ्रा बुंथिंबाय थानायखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोंथार फिननाय होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा फिननाय होनानै प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि फिननाय होदोंदि थारैनो प्रहलाद ब्रह्ममोनहा आंनि सायाव आंहा माबा दुरबलता दं नामा बेखौ बिसोरो नागिरथिंबाय थादों। माबा दुरबलता मोनोब्ला बेखौ लानानैनो बिसोरो बाथ्रा बुंबाय थागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथांमोननि बेबायदि बुंनाया जेबो अरजाया होननानैबो बुंथिदों। प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादा BPF आरो UPPL मोननै राजनितिखौ ज' खालामनांगौखौ नोजोर बोनानै सावरायबाय थानाय समनि बाथ्राफोरखौ जेबो मिथिया आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियैनो BPF आरो UPPLआ ज' जानो सावरायबाय थानाय हाबाफारियाव गिबि खेबनि थाखाय प्रहलाद ब्रह्मआनो हेंथा बाथ्रा बुंथिदों होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। MLA रुपज्योति खुरमीनि हेंथायै रायजो राजाफोरा लामायाव ओंखारनानै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादोंदि आथिखालाव आसाम आयेन आफादनि जथुम्माया सोलिगासिनो दङ। मैया जथुम्मा सोलिबाय थानाय समावनो सासे MLA रुपज्योति खुरमीया हेंथा दोलोनि दैदेनगिरि अखिल गगৈ बिथांखौ बुनो होननानै बिधान सभा सिङावनो जाथाय जानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे जाथायखौ नोजोर बोनानैनो
अखिल गगৈनि बियाबनि गुबुन गुबुन रायजो राजाफोरा थारैनो रायजो लामायाव ओंखारनानै रुजुथि खर्मीनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोना दाबि दैखांनाय बायदिब्ला थारैनो रुजुथि खर्मी जिबायदि खामानि मावदों बियो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां नङा। बिधान सभा सिङावनो बेबायदि खालामनो हानाया सासे मोजां आखुनि बिधायक एबा एमएलए नङा होननानै बिथांमोनहा रायजो राजाफोरा गोख्रों सोमावसारदों। बेनिखायनो फैबाय थानाय बिधान सभायाव जाहाथे रुजुथि खर्मीखौ बेनिफ्राय गोजानाव दोनो अदेबानि जानथायाव दोनो बेखौनो दाबि दैखांदों। नङाब्ला रायजो राजाफोरा बिथांनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय लाबावगोन होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारिनि खाथियाव थावरिनो हाया प्रमद बर'आ 2025 मायथाइयाव प्रमद बर'आ गाव हारसिङै गेलेनो हागोन होननानै बुंथिनानै लानो हाया। 5 बोसोराव प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो हायाखै। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिपिएफनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बायदि मेल मिटिं लाबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थावनिफोराव माखासे राजखान्थियारि सांग्रांथि आरो सावराय जथुमफोर लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो कालिंदुवार ब्लकनि बानजायनायाव मोनसे हाबाफारि जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 50निबो बांसिन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफ लाइमोन गांखंनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ नोजोर बोनानै अदेबानि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि हेंथायै गोबांथार अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारिनि खाथियाव थावरिनो हाया प्रमद बर'आ। 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ हारसिङै गेलेगोन होननानै माब्लाबाबो बुंनो हाया। 5 बोसोराव बिटिआर सरकार अदेबानि इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मोनबो खामानि मावनो हायाखै। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौनो बुंथिनानै होदों कास्टम बसुमतारी बिथाङा। हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा रायजो सभानि मोनसे सावराय जथुमाव बाहागो लानानै बड'लेण्डनि बाथ्राखौ गोख्रोंथारै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बड'लेण्डआव दायो गोजोन थासारि फैनायजों लोगोसे बे ओनसोलनि गोबांथार लाइमोनफोरा दायो जौगानाय फारसे आगान सुरगासिनो दं होननानै बुंथिदों। थारैनो बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बियो नरेन्द्र मदि दैदेननाय भारत सरकारनि आखायाव जादों होननानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अमित शाह बिथाङा दाखालि बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाफैनानै बर'नि गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होलांदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो थांनाय 2020 मायथाइयाव बर'फोरनि मोनसे बिटिआर गोरोबथा जादोंमोन। जाय गोरोबथाखौ गोबांथार सुबुंफोरानो बायदि बाथ्रा रावजों सोंखारिदोंमोन अदेबानि बिटिआर गोरोबथानि मोनसेबो दफाफोरखौ मावफुंनो हानाय नङा होननानै बुंथिनाय जादोंमोन। नाथाय दायो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिटिआरखौ मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो दायो आखायाव लादों आरो बिटिआर अदेबानि बड'लेण्ड ओनसोलाव जौगाखांनायनि थाखाय गोख्रों हाबाफारि जागासिनो दं होननानै बिथाङा बुंथिनानै होदों।